गिलौ बालौ बे अन्थाइफ्रा, नै बे अन्थाइफ्रा, बेखौ प्रमद बर'आ, नैबे अन्थाइखौ प्रमद बर' फेरेंगा, बे अन्थाइ नङा, ये पत्थर नहीं है, ये कुछ अलग है। ये हीरा, ये सोना, ये चांदी, ये रूपा है। तुम जानता है तो उसको हीरा में कन्वर्ट कर सकता है। रोंगौब्रा प्रमद ब्रह्म बिथां, फेरेंगा बिथां, नैबे अन्थाइया सना रुफानिख्रुइ दाम गोसासिन जायो। जोंनि रायजोफोरखौ मानो गरिब खालामदों? जोङो दिनै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै, चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै बे लावख्रिगुरि गामियाव जोङो फैदों। आरो बे लावख्रिगुरि गामिया फ्राय 40 बोसोरसोनिफ्राय बिथांमोनहा रुजु रुमु बे भुटान सेरफाङाव रायजो जादोंमोन। समायना रमायना, सन्दे बन्दे, जेनिबो आंखाल गैया, मिथिंगानि अननायजों, दै अन्थाइनि अननायजों रायजो जाबाय थादोंमोन। नाथाय हरखाबै भुटान गभर्नमेन्टआ आलायबोर थालायबोर गावसिनि गोसो बायदि हाजोनि बान्दोफोरखौ जावफ्रुला हरनायाव, जे जायगाजों दैया बोहैयोमोन बेजों बोहैयाबालानो दिनै बे ओनसोल, बे अन्थाइखौ नोंथांमोना नाय, बे अन्थाइखौ नोंथांमोना नाय, बेसेबांबा गुवार बे दुब्लि गोजा माइ गायनानै जाग्रा बे लावख्रिगुरि गामिनि बिथांमोना गासै 70था न'खर दङमोन। दिनै बे माइ गायग्रा हाया साफा अन्थाइ बालाजों फबजोब्बाय। आं खोनानाय मथे बे प्रब्लेमखौ लानानै, बे जेंनाखौ लानानै दानि मुख्य मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो हेलिकप्टारजों नामाय फैलायनानै हनै बैहायनो मोजाङै नाहरबा नुहुरगोन, बैलाय बैलाय 500 कौटिनि मोनसे एस्टाब्लिशमेन्ट फाउन्डेसन गालांबाय, जे बेनि दै बानानि प्रब्लेमखौ बेंथानो थाखाय 500 कौटि स्किमखौ रिलिज खालामनाय जासिगोन होननानैबो खुथि मोनसे गायनानै गालांबाय। 500 कौटि खेने 1 कौटिखौनो बाहायदोंना बाहायाखै हनै सोरबा सांग्रां ना बांग्रांनो आं बारा मोजां मिथिया। आला माला खोनाय न' मोजां लुदों बे बै माबायाव रोनि खाथायाव माबा सिमेन्ट पस्टजों दै बानाया थाबथायो। दा मा नुदों? जोंनि लिडारफोरनाव, इउपिपिएल लिडारनियाव डिजाइन गैया दैबानाखौ बोरै होबथानांगौ। बेसेबां दुखुनांथाव। दा बिथांमोनखौ दाखालि बैहाय थाहैदोंमोन, हाग्रा सेराव होखारबाय, होखारनानै नैबाय दोनबाय, जेबो गैया। आबाद मावनानै जानो जेबो ना, लाफा मैगंआनो जायो ना मुला मैगंआनो जायो, माइनि खोथाखौथ' बादो। दा बिथांमोना बोरै थांना थागोन? सिखाव खावसै हाग्रायाव हनै सोमखोर सोमखोर, दाबो बिफाङा गोजौ गोजौथार, उफायानो गैया। बिफां फांसे दानोबा 1500 थाखा मोनोबा आं दानगोन, खारन आंनो थांनानै थानायनि जेबो बेबस्थायानो गैयाबा। दा बे गभर्नमेन्टआ, इउपिपिएल गभर्नमेन्टआ, बिजेपि गभर्नमेन्टआ सिखाव खाव, जों गावथारगोन। बिसोरनि थाखाय मा गरिब जानांगौ, अब्ला गावस्रा बिजनेस चलता है, धंधा चलता है। इसलिए गरीब होने में हमारा क्या पाप है? तुम गरीब बनेगा तो हम धनी बनेगा। बेनो जाहैबाय इउपिपिएल नि डिजाइन, बेनो जाहैबाय बिजेपि नि डिजाइन। बिथांमोनखौ आं होनो, बे दै बानाखौ होबथानायनि फरमुलाखौ नांगौबा नै कंग्रेसनाव दङ, कंग्रेसनाव, अल इण्डिया नेसनेल कंग्रेसनाव दङ। हाग्रायाव थानो मोननायनि फरमुलाखौ नांगौबा कंग्रेसनाव दङ, कंग्रेसनाव। बे उल्था पानि आरो सरलपारायावबो मोनसे समाव इभिक्ट जाबायमोन, बेखौ हितेश्वर सयकिया स्टे अर्डार होनानै दोनदों, खारन कंग्रेसनाव हाग्रायाव थानो मोननायनि फरमुलाया दङ। प्रमद बर' बिथाङा आन्दलन खालामनाय समाव मोनथाम बुलेट पइन्ट लानानै बियो आन्दलन खालामदों, दिल्लीयाव सावरायो। आलादा रायजोआथ' मालाबाबो एक नाम्बार पइन्टआव थाखाया रायजोफोर, दुइ नाम्बारावबो थाया। एक नाम्बाराव प्रमद बर'आ बिबोदों right to dwell in forest, हाग्रा बारियाव थानो मोननायनि मोनथायखौनो गले गले हम मिनिस्टार सावरायबोदों। दिनै हाग्रायाव थानायफोरखौ होखारदों आरो जायाबा गावथारदों। बेनो नामा प्रमद बर'नि आन्दलनकारिनि बर' हारिखौ लानानै गेदेर पलिटिक्स गेलेनाया? बेसेबां दुखुनांथाव। बेखायनो दिनै आं खोब दुखु मोनदों, गाबनाय मोनदों। बिथांमोना थांनानै थानो हानायनि इमिडियेट जेबो बेबस्था गैया। गिलौ बालौ बे अन्थाइफ्रा, नै बे अन्थाइफ्रा, बेखौ प्रमद बर'आ, नैबे अन्थाइखौ प्रमद बर' फेरेंगा, बे अन्थाइ नङा, ये पत्थर नहीं है, ये कुछ अलग है। ये हीरा, ये सोना, ये चांदी, ये रूपा है। तुम जानता है तो उसको हीरा में कन्वर्ट कर सकता है। रोंगौब्रा प्रमद ब्रह्म बिथां, फेरेंगा बिथां, नैबे अन्थाइया सना रुफानिख्रुइ दाम गोसासिन जायो। जोंनि रायजोफोरखौ मानो गरिब खालामदों? स्कुलबो गैयानो, बे गथ'फ्रा मा जागोन? दा बेखायनो आं खावलायदों, प्रमद बर' नोंथां, इमिडियेटलि नोंथाङा बे एरियायाव बेरायफैनांगौ। हेलिकप्टारजों बेरायो ना मा? हा बिदा फंबाय हिमन्तजों नोंजों, हा बे 500 कौटिया बहा थांखो? 500 कौटिनि खुन्थिया गायनाया बहा थांखो बियो? आरो बिनि फरमुलाखौ गैयाबा बिथांमोना गर्जनखौ लोगो लाथों, आं फोरोंगोन। खोब दुखुनांथाव। आं दिनैनि थाखाय बेखिनिखौ सानबाय, बावहायनो दोनथ'बाय रायजोफोर।